फिसा गोनां सासे हिनजावा फिसा गोनां सासे सेंग्रा हौवाजों माबायदि गोसथोलायो, बेखौ लानानै आं दोंसे खन्थाइ लिरनाय, बेखौ आं आवरायनो नागिरबाय। आंनि खन्थाइनि मुङा देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे। दाखालि फागुन दानाव नोंनि मोदोमफ्रुफ्रु बिउटि पार्लराव अहाया अहाया मासाज खालामजानाया, खामिहारायाव रुइदुब दुब आसिजों खुरजेर खुरजेर खालामजानाया फाग्लासो बिमायनो गाहामथार मोनदोंमोन। आं मिसिब थाबना देहाखौ गथायदोंमोन, बिखा फोनां फोनां नोंबो मासाज खालामदों। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो। दायो लोगोफोर, बिटिआरनि GM सार रनजित बसुमतारी फेरेंगा होननानै बुंनोसै आरोखि आङो, बिथांनि मिलौदो खन्थाइ आवरायनाय खौ नोंथांमोना खोनासंदो। ओमफ्राय माबायदि खन्थाइ आवरायदों बिथाङा दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय मेगनजों। आरो बिथाङा मा खन्थाइ आवरायदों, सेक्सि एम जानानैहायबो दिनैहाय बिथाङा एमनि गुनखौनो लाखिनो हायाखिसै आरोखि। बिथाङा मा बुंदों, सेक्सि खन्थाइ आवरायनाय मेथाइ सुजुदों आरो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय खनदों। आरो बे मा होननानै बुङो, मा होनो, खन्थाइ आवरायनायखौ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय फोरमायदों आरो मिथिङाव। बिथांनि माखासे खन्थाइ आवरायनाय बाहागोखौ खोनासंनानैहाय नायलांबानो जाबाय आरोखि। हामबायसै, thank you. खालामदोंमोन जेनेबा बिबारि एमावसो सानैबो दङमोन। सिमांफुरियाव मौसुमि बारनि सिबखननायाव गोदना देमग्लाय देमग्लाय जरासे हांसो राजाया बिरबायदोंमोन। नोंनि गन्थंजों गनाय स' स' हाङा आंनि दोंनैसो गोमोन दारिखौ फोरलाब फोरलाब बिरहोनाया गोरबोखौ आयखां बायखां जाहोदोंमोन। सैथ्र थांगौब्ला थांगौब्ला, बैसागु फैगौब्ला फैगौब्ला हाथासि गोसोआ उरां फारां नेनानै थादोंमोन। अरनि बिदुंजों लाहा आवलिनाय बादि आंनि रागथिजि सोलेराल' रुइलाङाखै, थबसिजों लोगोसे साबा फिसाखौबो आं बावगारासै। दै बाल्थिंसे खावब्लानो हेस फेस जाग्रा बोराया 20 बोसोरनि सेंग्रा जाथि बायदि जाथारदोंसै। नोंबोथ' एसेल' समायना नंखाया फाग्लिया, सानै फिसानि बिमाब्लाबो फिसाय गोनां बायदि नुखाया। बिखायाव नायबोला फागुन फागुन मोनलायलायो, खावलाय बिलिरबोला दुफां दुफां नांलायो, मेगनाव नायोब्ला बैसागु बैसागु बावगोमायो। हाबाब सानफ्रांबायसै, 10 बोसोरसो गदाय मानोथो हाबा जायाखिसैलै आं। सयथिबो देग्लाय बारदै सिख्लाया बिमायनो बायदेमलाय सिदेमलाय जासोगारदों। दाउ खौवौआबो गारां सोमाव सोमाव देंखोबोदों। गोरलै बिलाइया खर' थिखं थिखं बरायदों। हाबाब रंजालि बैसागु नों फैमारबायसो आंनि नैथि खोन्दोखौ जाफुंहोनो, गोजाम गलाखौ नागारना गोदान गला लुखांहोनो। सिंखावरिनि खोमाजों खोमा बुंनाय बायदि देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे खालाममारनो। बेबायदि माने गाज्रि गाज्रि गाजा गाजा खन्थाइ आरो आवरायबायनो सासे एम जानानैहाय हामा। बे मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनानैहाय खन्थाइ आवरायना माबा मोदोम नाजानानैहाय माबा मोजां मोननाय माबा फिलिंस, एखेबारे देहानि थाखायहाय माने फिलिंसानो दस्रा जानाय, बिनि सोमोन्दैहाय मानो खन्थाइ आवरायनांगौ जाखोरा सार? हामालै सार, रायजो राजाफोरनि सिगाङाव गावनि न'आवनि मानसि थागोन, सोरबा माने फिसाजोबो थागोन, हामा सार। बिदि बायदि माने गाज्रि गाज्रि सेक्सि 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 बेबायदि माने मेथाइ आवरायबायनो खन्थाइ आवरायबायनो हामा सार। Thank you.